Halo, beri fungjani isi बेरायबाय आं हारसिङै सानैया दाबो सिखाराखै एसे जायगा नायलाबायनोसै फुङावनो जायगायाथ' गोजौ गाहायजोबखा मेंग्लिजोबखायो नै ओरै गोजौ बे आरो ओमफ्राय आरो ओरै गाहायजों लामायानो गोजौ गाहाय फुरा हाजो एरियायावसोखा बेंगल वेस्ट बेंगलाव गोलैयो लाभा बुङो जायगाखौ जोंनि आसामनि मानसिफ्रा गोबाङानो बे जायगाखौ मिथिया नोंथांमोना जाय मिथियाखै फैनो हागोन भिडिअ नायनानै बेयो जाहैबाय वेस्ट बेंगलजों ओरै फैथारनानै मा होनो साहाजों दावखोनांगौ आरो ना माबाजों हाबनांगौ माल बाजारजों हाबनानै साहाजों दावखोदो जेबो आन्दायनांगौ गैलाबो फुरा बे लामायानोसै आरो फुरा लामा दोंसेल'खा आन्दायनांगौ जेबो गैया गारियाव बिहिर गैया खालि लामायालाय एकदम गेदा गिदि दार्जिलिं बायदि फुरा बिराद मोजां आरो जायगाया जाय बिथांमोना बेरायफैफेराखै फैनो हागोन जोङो बैयाव थादों बै रुमाव बै गोजौनि बै थिंखि गोनाङा बे रुमाव जों थादों हटेलाबो बारा बुरजा नङा दामा 1500-1600 बिराद मोजां एसि रुम सरि एसि रुम लायनो बावलायलांबायसो जोंनि गरमनि दिनखौ होनफ्लांदों एसिथ' थाया बिसिनाव फांखाबो थाया मोजां साफा रुम आरो फुरा गोजौ गाहायल'खा ओरै होलांबाय बेजों फैनानै नैबेजों ओरै गिदिंनानै नैबेजों थांनानैसो ओरै थांनांगौ आरो बेजों नैबेजों ओरै कालिम्पंग थांगोन ओमफ्राय जों मैया ओरैजाय फैदों नैबे बै ओरै गाहायजों फुरा हाजोनि गेजेराव एकदम बे जायगाखौ रावबो मिन्थिफेरा बेखायनो जाय बिथांमोना भिडिअ नायदों बे आनकमन जायगायाव बेरायफैनो हागोन नाय बे जाहैबाय लाभा टाउन ओरै फैयो वेस्ट बेंगलावनो मानसिफ्रा गोबां अरुणाचल शिलंल' थाङो नाथाय बे जायगाखौ बारा मोनथियानो बेखायनो जाय बिथांमोना मिन्थिफेराखै नुफेराखै बे जायगायाव फैनानै आराम माने बेरायफैनो हागोन आरो नैबे जों थानाय रुम ओमफ्राय बै गाहायजों ओरै फैयो फुरा गाहाय मथा मथि फुरा हाजोनि गेजेरावसो आरोना बेसेबांबा गोजौआव दंफैयो ओमफ्राय बेजों ओरै थाङो माबायाव कालिम्पंग थांगोन सिक्किम दार्जिलिं गेंटक बेजों मोनहैजोबगोन आरो दा दिनै जोङो बेजों दावखोलांसिगोन मैया जों ओरै थांनानै फैबाय ससे बेनिफ्राय आरो थांबावगोन आरो ओरै थांथारनानै ओरै गोजौआव हाजो गोजौआव मोनसे माबा दङ कान्चनजंगा हाजो थिखिनिखौ नुहुरलायनाय खाथिथार नैबे जोंनि गारि बेयाव दोनदों जों हराव बेनिफ्राय नैबेहाय थादों आरोना रेस्टुरेन्ट नामा जाहैबाय नै डिभाइन हमस्टे जोंनाव थादों जोंबो एकदम लास्ट फ्लर गोजौआव सिखारबाय दालैथो बोराया सिखारबाय आंथ' नोंसोर उन्दुनायाव बहा बेरायहैखो होलांबाय नोंसोरथ' एसे लेट जाहैबाय मिथिखागौ आङो बुदोंना दैया थिखोना दैयाथ' गुसुआ नाजां गाजां आयु हरसो नुनो हायाखै गासिबो फांखा गैयानो बिसिनाव फांखा मोना एसिबो मोना बिदिसो थांसै जों एबार ना लांसै अहाय सौदावहैयो जोंना बेरायनाया नैबे जोबनायनि सायावसो जाहैबाय नङा होमबा साननै होयो खुसि लाबोखादों बे जोबनायनि सायावसो जाहैबाय बेथ' बे लैथोनिसो बाहागोआव आरो आंनाबो अनलाइन दंबावो फाग्ला टारगेट लाना फैदोंलै जों बे खेबाव जों लिंलाबायदोंमोन मानसिफोरखौ थांनाय नामा होननानै फैसा गैया होननानै थाङो होनना ओंखारबानो जायो जों मालाय बोरै